केमिकेल इन्जिनियारिंआव बेनि जोबनाय लोगो लोगोनो 4 बोसोर इन्जिनियारिं जोबनाय लोगो लोगोनो आङो नैबे लामाखौ हमनाय जादोंमोन सिभिल सार्भिसेसनिखौ आइएस आइपिएस जानायनिखौ ओमफ्राय एबारहाय आङो उथ्रिसार जानो हाबाय सेमोनहायबो एसेनि थाखाय लानांदोंमोन आङो सेमोननि एकेमाव मा सार्भिसखौ लुबैमारदोंमोन बयनिबो अनगा बयनिबो ब्लेसिंसावनो मोनबाय फरायनांगौ आरो बुजिनो नांनाय नंला नङाबा मा जायो मानसिफ्रा बिदिनो गावनि मानसिफ्रा बयबो बे जेला फरायनांगौ होयो सिभिल सार्भिसेसखौ इउपिएससिनिखौ बांसिनानो आइएस जानो लुबैयो आरोखि इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस नाथाय बयबो बेखौ मोनजा जोङो एबारहाय टटेल नायोब्ला 140 जन दङ आइएस अल इन्डिया मोननाया टटेल एबारनि सिटआ 760 बा 760 था बे फरिखायाव मानसिफ्रा बांसिन मोनथिनो थाङोबा खालि बे आइएस आइपिएस इन्डियान पुलिस सार्भिस आइएफएस फरेन सार्भिस रेभिनिउ सार्भिसनि बारैल' मोनथिगौ नाथाय बे फरिखाजों टटेलि गासै 23 टा टेस्टआ सार्भिसेस दङ जों मोनथिथारोबा मोनब्रै मोनबाल' मोनथिगौ नाथाय जोंबो आंबो बांद्राय मोनथियामोन दा फरिखा होनानै जोङो मोनथिनो मोनबाय कि बेहाय टेस्टआ सार्भिस दं होननानै इन्डियानि ग्रुप ए सार्भिसेसआव बांसिनानो सिभिल एकाउन्ट सार्भिस रेलवे एकाउन्ट सार्भिस डिफेन्स एकाउन्ट सार्भिसआनो जोबोद बुरजा दङ पस्टेल सार्भिस इन्डियान पस्टेल सार्भिस इन्डियान रेलवे ट्राफिक सार्भिस माने जोबोद बुरजा दङ आरोखि सार्भिसेसफ्रा ओमफ्राय बेनि गेजेराव नायोबा जोङो आइएस मोननायफ्रा एबारहाय 140 जन दङ जोङो एसटि आव 14 जन दङ दा टटेल इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस माने मा माने जाय सासन खालायग्रा दहाय सार बुंलांखाबाय एपिएससि आव जेरै एसिएस जायो बिदिनो इउपिएससि आव आइएस जायो स' आइएस आ जोङो फार्स्ट जेला पस्टिं जागोन अफिसियेल पस्टिं जागोन जोङो एसडिअ सिभिल मेजिस्ट्रेटनि पस्ट मोनगोन जेरै क'क्राझाराव मोनसे डिस्ट्रिक्ट जाहैबाय बे गसाइगाव मोनसे साब डिभिजन जाहैबाय जोङो गसाइगावनि सिभिलनि जोङो मोनसे साब डिभिजननि अफिसार जानोसै फार्स्ट पस्टिंआ जोंना बेनि उनावहाय जोङो 4-5 बोसोरनि उनाव जोङो डिसि जानोसै स्टार्टिं 15 बोसोरा आइएस आव मा जायो 15 to 20 मैक्सिमम 15 बोसोर गभर्नमेन्टनि नङाबा जेसेबांखि स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नङाबा लकेल गभर्नमेन्टनिबो स्किम दङ माबा प्रग्रामसफोर दङ बेफोरखौ नायनानै मोजाङै इमप्लिमेन्ट खालामग्रा नङाबा माने बेफोरखौ माबायाव जेरै दा रुरेल एरियास नङाबा आर्बान एरियासआवबो बेफोरखौ सोलिहोग्रा जाहैबाय इमप्लिमेन्ट खालामग्रा स्टार्टिं 15 बोसोरा सासे आइएस ना बेनि उनावहाय बे सेक्रेटारि लेभेलाव थाङो सेक्रेटारि लेभेलाव थांबा बे पावारा एसे खमायसै बेना खमाया सिनियरिटिया बारायो नाथाय डिपार्टमेन्टआ बेना खमायलाङो मोनसे डिपार्टमेन्टआवल' बे स्पेशलाइज खालामसै हेल्थ बा हेल्थ इडुकेसन बा इडुकेसन टुरिजम बा टुरिजम बेफोरनि सेक्रेटारि जानोसै बेनि उनाव 15 बोसोर जोबखांनायनि उनाव जोङो मा जाहैयो जोङो बेफोर अबे प्रग्रामसफोर दङ स्किम्सफोर दङ बेफोरखौ जों बानायग्रा जानोसै लसफोर जेसेबांखि माबा दङ बेफोरखौ जों बानायग्राया जोंसै माने जों माने आइएस जाहैबाय दा इन्डियाखौ सासन खालायथारो होनोबा सासे मानसिया इन्डियाखौ दा प्रेजेन्टलि सासन खालायगासिनो दङ नोंसोर साननो जानो हागौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि होननानै बाट बे दा सासन खालायाखै अजित डबल होननायानो दा अल इन्डियाखौ अलमस्ट सेक्रेटारि लेभेलाव बिसोर मेनलि सासन खालायगासिनो दङ अजित डबलनि नामखौ खोनाबाय जानो हागौ नोंसोर एनएसए नेशनेल सेक्रेटारि एडभाइजार आरो नृपेन्द्र मिश्रा होननायबो दं सासे नरेन्द्र मदिनि प्राइभेट सेक्रेटारि बे दा मेनलि ब्रेना इन्डियानि ब्रेना बिसोरसो मेनलि बिसिनिफ्रायसो थांजोबो गासिबो स्टेटआव सपोज चिफ सेक्रेटारि जाहैबाय आसामनि
स' बिदिनो जोङो बिसिबांखि गोजौ लेभेल था जोङो माबायाव बे लसफोर बानायनाय नङाबा स्किम बानायनायफ्राव बेफोरखौ जोङो नायो आरोखि बानायो ओमफ्राय जेसेबांखि पलिसिसफोर दङ बेफोरखौ माबायो बिदिनो आईपीएस निखौथ' नोंसोर मिथिखागोन पुलिस सार्भिसेस एसपी फोर जायो आईपीएस ना एसपी आईजीपी ओमफ्राय नोंसोर देनांहाय सीबीआई इंटेलिजेंस दा आंनिनो कलिग आंनिनो सिनियर तापस बसुमतारिया जोङो ज' लोगोसे कलेज फरायनायमोन एखे जोङो एनआईटि दुर्गापुरनिनो पासआव बे आंनि मोनसे सिनियरमोन बे एबारहाय आइखाय आदा मनज गयारि बरमानिफ्राय मोनदोंमोन आईपीएस ओमफ्राय बेनि सिगांहाय आईएफएस इन्डियान फरेन सार्भिस बायरा देशआव थानानै एम्बासाडर जाग्रा नङाबा जेसेबांखि डिप्ल'मेसि खालायग्रा बेफोराव जोंनिनो दतमानि सासे आदा बुंखाजिया मोनदोंमोन दा नायनो थाङोबा जोंनि बर'फ्राव बिदि एडमिनिस्ट्रेशन लाइनाव नङाबा बिदि सिभिल सार्भिसफ्रा माने आखायाव सानथावथाव दं आरोखि आखायाव जोङो आसियाव जों सानजोबनो हायो जों दा प्रेजेन्टलि सार्भिंआव होननो थाङोबा साथाम आईपीएस जासिगोन सासे सार सन्जीब नार्जारी दंबावो 1996 नि बैचनि हेमंत नार्जारी सार आईएएस निनो फंबाय गसाइगावनि बिसोर बे राजस्थानाव मावगासिनो दङ बे सासे मनज गयारि एबार तापस बसुमतारी हेमंत नार्जारी सारा दाखालि रिटायार जाबाय बेनि उनाव 1990 आव मोनदोंमोन बे 1990 आव 90 आव बेनि उनाव एबारहायसो नोङो 18 बोसोरनि उनावहाय एबार आङो सासे बर'आ आईएएस जासिगोन आरोखि स' बेबा बेहाय जोंना जोबोद दं आरोखि होननो थाङोबा गुवारानो दं आरोखि जोंनि फार्स्ट आईएएस मोननाया सतीश चन्द्र ब्रह्ममोन बाक्सानिनो दा जोङो थुलुंगा लानो थाखाय मोटिवेशन लानो थाखाय जोङो एखमबा नेशनेल आइकन्सफोर नङाबा स्टेटनि आइकन्सफोर इन्टारनेशनेलनि सोरबा सोरबा मानगोनां मानसिफोरखौ जोङो रल मडेल हिसाबै लायो जानो हागौ नाथाय जोंनि बर' हारिनिफ्रायबो माने खम गैया आरोखि दा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बिदि रल मडेल जाथावथाव मानसि दंसै नोंसोर जोंनि बर'फोरनि बे जाय not only civil servants बर' एक्टिभिस्टनिफ्राय लानानै बर' मुभमेन्टआव जेसेबांखि पार्टिसिपेशन लानानै बिसोरनिफ्रायबो जोङो थुलुंगा लानो हायो बिसोरनिफ्रायबो मोटिवेशन लानो हायो दा 1974 आव ले सतीश चन्द्रआ आईएएस मोनदोंमोन 74 टाइमाव जोंनि बर'फोरखौबो जोङो ओरैहायथ' जोंखौ अमा जाग्रा हाग्रायाव थाग्रासो होननानै मानियोमोन दाबो मानियो होमबा नोङो 1974 नि समाव नोङो सासे बर'आ बिदि आईएएस मोनलायलायनाया माने जोबोद गिदिर खोथा मानिनाय बादि जायो आरोखि दा जोङो खोनानो मोनो मानसिफ्रा सोरबा सोरबा बुङो कि जेला बर'फोरनि बे फार्स्ट आईएएस जादोंमोन होननानै सतीश चन्द्र ब्रह्मआ होमबा हारसाफ्रा आसरित जादोंमोन होननानै माने सोरबा सोर बादि मानसिया बर'फोरनि गेजेराव जाखो होननानै नायनो थांलायदोंमोननो हारसाफ्रा माबादि मानसि होननानै बे मानसिया बर'फ्रा मारै बे आईएएस खौ पास जानो हाखो होननानै माने आसरित आरोखि ओमफ्राय बेनि उनाव लासै लासैनो जोङो सापज सार रन्जित शेखर मुसाहारि मोननिफ्रायबो लार्न खालामनो हायो बिसोरथ' 23 इयार्स 24 इयार्सआवनो केस 24 बोसोरावनो आईपीएस मोननाय बिसोर दा बिसोर बै समावनो खस्थ' खालामनानै जेबो बिदि दाबादिनि फेसिलिटिस गैया जोंथ' जोबोद फेसिलिटिस मोनबावनाय इन्टारनेटनिफ्राय लानानै गासिबो जों फेसिलिटिस मोनबावनाय नाथाय बै समाव जेबो इन्टारनेट गैया लेखाफोरखौनो मोना कारेन्ट गैया दै गैया बेफोरजों जुजिनानै दा बिदि पास जाबोदोंमोन होननानै दा बेफोर माने सानहरफिनोबा माने जोबोद माने गोसोआव नांथावथाव खोथा आरोखि गिदिर खोथा
ओमफ्राय नंखायनो जों दा जेसेबांखि हायो बिसोरनि एचिभमेन्टफोरखौ जों एप्रिसिएट खालायो ओमफ्राय जोङो बिसोरखौबो एसे रल मडेल हिर'स होननानै जोङो मानियो रिसार्चार जायोबा सासे प्रफेसर जानो लुबैयोबा इन्जिनियार डाक्टार जानो लुबैयोबा बेल' मन्त्रसै जेबो मन्त्र गैला होननानै जुजिबाय थानाय ओमफ्राय धैर्य थानाय धैर्य आरो जुजिबाय थानाय बे मोननै जिनिसा थाबानो नोंसोर सानसे नङाबा सानसे समाव मोनखाथारगोन होननानै दा ओंखायनो नोंसोर बेफोरखौबो आं दहाय जेरै बुंदोंमोन कि मेन्टेल ब्लक बादि मानिनाङा आङो बिदि गामि फिसानिफ्राय फैदों होननानै बे UPSC मोनग्राफोरनि गेजेरावनो मेरला बिदि दंबावो सोरबा सोरबा रेलवे साइटिंआव मावनानै रेलवे स्टेशननि इन्टारनेटखौ बाहायै मबाइलाव पास जानायफोरबो दङ पेट्रल पाम्पआव थाव सोयै जेनाखि फ्रि टाइमाव फरायनानै बिदि पास जानायबो दङ सोरबा सोरबा अबेबा इउनिभार्सिटिनि गार्ड जानानै नेथ'बाय थानानै सासे माने हस्टेल गार्ड जानानै जेला गावनि फ्रि टाइमाव मबाइल नायनानै फरायनानै उथ्रिसार जानो हानायबो दङ स' बेखायनो जोङो मालाबाबो बे एक्सकिउजेसखौ दोननांला कि जोङो हाया होननानै हायैनि खोथायानो गैला जोङो हागोन आरो हालांगोनबो आरो जोंनि बर' समाजाबो लासै लासैनो दावगालांगासिनो दङ बे नङाखि जोंनि बर' समाजा दावगाथाराखै नङा दावगालांगासिनो दङ लासै लासैनो जोंनिफ्रायबो बांसिननिफ्राय बांसिन बुरजा फार्स्ट डिभिजन मोननाय नङाबा मेट्रिकआव टप खालायनाय 12आव टप खालायनाय इन्जिनियार डाक्टार PhD खालायनाय बिदिनो बांगासिनो दङ नंखायनो आङो जोंनि बर' समाजखौ लानानै मालाबाबो माने नेगेटिभ पेसिमिस्ट होननानै नाया आरोखि माने आङो अपटिमिस्ट पजिटिभआवसो साननानै नायो आरोखि जोंनाबो जेनेरेशना बांद्राय बुरजा जाखियाखै होननो थाङोबा जोङो मोनथामल' जेनेरेशन थार्ड जेनेरेशनावल' दङ जोंनि बिबौफ्रा फार्स्ट जेनेरेशनमोन बिसोर बिदिनो गामिफ्राव मावै बिदिनो माइ गायै जाबोनाय नङाबा बिदिनो बाजाराव मैगं थाइगं फानै जाबोनाय जोंनि आबौ आबैमोनहा बिसोर बांद्राय बिदि फरायनायनि स्कपखौ मोनबोआखै आरो जोंनि सेकेन्ड जेनेरेशनखौ नायोबा जोंनि बिफामोन नङाबा जोंनि एसे गिदिरसिन बिफामोननि देरसिन सिनियरफोर बिसोर एफा एनै फरायनो मोननाय एफा गोजौसिन सहैयै बा थिग थाक एसेबाबो क्लास 12 नङाबा डिग्री पास जानानै बिसोर फरायनो मोननाय ओमफ्राय दा जों प्रेजेन्ट जेनेरेशन जाय PhD खालायनाय नङाबा बिदिनो डाक्टार इन्जिनियार जानाय बेंकआव मावनाय सासे IAS IPS IFS जानाय दा जोंनि जेनेरेशन दं आरोखि ओमफ्राय दा जोंनि जेनेरेशन फैगौ जेनेरेशनफ्रा दा नोंसोर 4th जेनेरेशन 5th जेनेरेशनफ्रा जोंनि बर' हारिखौ आरो आंथ' बेखौनो बुङो कि बांसिन गोजौनिफ्राय गोजौ लांबाय थागोन आरो लांखागोनबो होननानै बांसिननिफ्राय बांसिन गामि गुदुनिफ्रायबो गिदिरनिफ्राय गिदिर अफिसार गिदिरनिफ्राय गिदिर फरायसा ओंखारलांगोन होननानै दा नंखायनो नोंसोर जुजिबाय था आं आसामाव मोनगोन मोना बेखौ दाबो सियर नङा नाथाय एसे सानसेसा बानायहांगासिनो दङ मोनबा आङो गेरेन्थि मोनसे बुंनो हायो कि आङो बिदिनो समाय लानानै मालाबा जेलाखि फ्रि टाइम दङ खाथिफ्राव दंबा बिदिनो बुंफैबावनो सेस्था खालायबावगोन